दिनै नैबे हालामनिनो सेरजा फाउन्डेसन बे सेरजा फाउन्डेसना खोब मोजां मोनसे हाबाफारि लादो जेरावनोखि जाय हाबाफारिखौ लानानै फरायसाफोरा थुलुंगाखांनाय मोनो जे बिथांमोनखौ जिथुनिखि मेट्रिक आनजादाव फार्स्ट डिभिजन मोननाय आरो हायार सेकेन्डारियाव फार्स्ट डिभिजन मोननाय बे फार्स्ट डिभिजन गावसोर जिमान खस्थ' खालामनानै फरायनानै फार्स्ट डिभिजन मोनबाय बिनि मुल्यखौ होनानै दिनै सेरजा फाउन्डेसना बिथां माने फार्स्ट डिभिजन मोननाय फरायसाफोरखौ बरायदों दा बे बरायनायाव फरायसाफोरा गोबां थुलुंगाखां मोनो आरो जायनि जुनै बिथांमोना आरो गोसो होथाबबावना फरायनानै इयुनाव गावनि इयुन जिउखौ दाना लानायाव मोनसे थुलुंगाखां मोनो आरो जेनेबा दा दिनै बै जुनैनो सेरजा फाउन्डेसना फेलिसिटेसन सेरेमनि लादो आरो बे फेलिसिटेसन सेरेमनियाव गोबां माने गेदेमा सुबुंफोरा बाहागो लादो हांख्रायनाय लेखायै नुजाफैदो आरो गोबां फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिफोर बाहागो लादो दा बेयाव दिनै आं नुनाय मथे माने रिटायार्ड IAS दङ श्री हेमन्त नार्जारि आरो रिटायार्ड ACS दङ फर्मार रिटायार्ड ACS श्री जितेन बरगयारि बेनिफ्राय डिपुटि कमिसनार दङ डक्टरेट दङ कटन इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर डक्टर गणेश औवारि दङ रिटायार्ड एक्जिकिउटिभ डिरेक्टर LIC नि श्री अरबिन्द सरगियारि दङ थिग बेबायदि गोबां माने गेदेमा सुबुंफोरा बाहागो लादों बेवहाय नैबे देवलखुसि जौसिन फरायसालिनि प्रिन्सिपालाबो दङ आरो बेनिफ्राय JND मिलन गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि बिनालि नार्जारि दङ आरो गोबां माने गोजौ फरायसालिफोरनि गाहाय फोरोंगिरिफोरा दङ आरो बेबायदि गेदेमा सुबुंफोरजों लोगोसे मिटिं खुंजानानै बे मेट्रिक आनजाद आरो हायार सेकेन्डारिनि जिथुनिखि फाइनाल एग्जाम बेयाव फार्स्ट डिभिजन मोननायफोरखौ जा बरायबाय बे बरायनायनि थाखाय गथ'फोरा गोबां माने थुलुंगाखां गोसो मोनगोन इन्सपिरेसन माबाखौ मोननानै उनाव आरो गोसो होनानै फरायबावनानै गेदेमा सुबुं जाहैनायाव गोख्रों मदद हेफाजाब मोनगोन आरो बे फरायसाफोरनिफ्रायनो बे सेरजा फाउन्डेसना जाहाथे इयुनाव मदद हेफाजाब मोनफिनो बेखौ आसा खालामनानै दिनै सेरजा फाउन्डेसना बरायदों आरो बे सेरजा फाउन्डेसना बरायनायखौ आं गाव आंनि गोसोजों आरो सेरजा फाउन्डेसननि जे हाबाफारि बेखौ आं गोसो गोथारै बरायदों जाहाथे बिथांमोना बेबायदि समाजनि जौगाखां खामानि मावनानै उनाव लागै मेहेरगोनां आरो आब्रुथि जानानै गेदेर माने हाबाफारि बा मुंदांखा जानो हायो बेनि थाखायनो आं नुवाथारि आनान गसाइनाव आरो आरज गाबबावबाय गिबियावनो बर' खौरां नायगिरि रायजो राजाफोरनिसिम आंनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनाय बावहरग्रोबाय दिनैहाय सेरजा फाउन्डेसन होननाय मोनसे NGO हा माने जों गासैबो मोनसे जों हाबाफारि लानाय जादों बे हाबाफारियानो जाहैबाय देग्लाय बोसोरनि जा मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि फार्स्ट डिभिजन थांनाय बिथांमोनखौ जों मोनसे बरायनाय हाबाफारि लानाय जादों बे हाबाफारियावहाय जोङो नट अनलि बर' मिडियाम बेवहाय जोङो एसामिस मिडियामजों लोगोसे इंलिश मिडियामखौबो जोङो जयै लाफानानै जोङो बे बरायनाय हाबाफारिखौ लाफानाय जादों लोगोसेनो बेवहाय जोङो गासै मेट्रिक आरो हायार सेकेन्डारियाव जों गासै 177 जन स्टुडेन्ट जोङो फार्स्ट क्लासखौ मोननो हादों बेनिनो जोङो 75 जन मेट्रिकआव आरो बाखि गासैबो HS आनजादाव जोङो मोनजोबनो हादों बेजों लोगोसेनो बे बरायनाय हाबाफारिजों लोगोसे जोङो मोनसे सेरजा फाउन्डेसनहा केरियार काउन्सिलिं मोनसे लानाय जादों बे केरियार काउन्सिलिंनि थाखाय जोङो गिदिर मानसिफोर जा फुंखा सुबुं स' बिथांमोनखौ जोङो लिंनानै लाबोनाय जादों स' बिथांमोननि मुंखौ आं खेबसे बुंनानै फोरमायनो नागिरदों जाय बिथांमोनानोखि जोङो हांख्रायनानै लाबोनो हानाय जादों स' बिथांमोनानो जाहैबाय सेथियाव जोङो हेमन्त नार्जारि जाय बिथाङा IAS रिटायार्ड जाहांबाय स' बिथांखौ जोङो दिनै फुंखा सुबुं महरै जों बेवहाय लिंनानै लाबोनो हादों नैथियाव जोङो जितेन बरगयारि ACS सार बिथांखौबो जोङो बेवहाय दिनै केरियार काउन्सिलिंनि मुङाव जों बिथांमोनखौ लाना फैनानै जोङो फरायसाफोरनि सिगाङाव जोङो बिथांमोननि बेसेन गोसा बिबुंथिखौ जों लाखिहोनो हादों बेनि उनाव थामथियाव जोङो गणेश औवारि जाय बिथां सारा कटन इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर सार बिथाङाबो जोंनि गेजेराव गावनि एंगार हायै समखौ दोनथ'नायब्लाबो जोङो हांख्रायहरनाय लेखा बिथांमोना जोंनि फरायसाफोरनि सिगाङाव गसंनानै गावनि बेसेन गोसा बिबुंथिखौ लाखिफैदों बेनि उनावहायनो आरोबाव जों सासेबाव अरबिन्द सरगियारि सार बिथां सारखौबो जोङो दिनैहाय जों फुंखा सुबुं महरै जों लिंनानै लाबोनो हादों आरो बाथियाव जा जोङो सासे रत्न देउरि जाय बिथाङा बेचेलर अफ इन्जिनियारिं बिथाङा फरेन कान्ट्रियाव अलरेडि बिथाङा गावनि सार्भिसिंखौ होगासिनो दङ स' बिथाङाबो जोंनि गेजेराव फैनानै गावनि बेसेन गोसा बिबुंथिखौ लाखिनानै जोंनि जा फरायसुलिफोर दङ स' बिथांमोनखौ केरियारनि सायाव गाइड होफैनाय जादों स' जोबथियाव आं बिथां साबाखौ माने गोसो गोरबोनिफ्राय जोंनि सेरजा फाउन्डेसननि जानानै आङो हामबाय होनो सानदों बिथांमोना जोंनि जा लिंहरनाय जा हांख्रायहरनाय लेखा बिथांमोना जोंनि गेजेराव नुजाथिफैदों बेनि थाखाय आं बिथांमोनखौ
जोंनि सेरजा फाउन्डेसन जानानै फिन खेबसेबाव गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरबाय लोगोसे बिथांमोनजोंनो आरोबाव जोंनि जा हाबाफारि बे हाबाफारिखौ मोजां मोनफानानै बिथांमोनजों आरोबाव गोबां आलासिफोरा फैफादेरफाबावदों माने जोंनि प्रग्रामखौ माने नायनो थाखाय आरो खोनासंनो थाखाय आरो गावसोरनि स्पिच डिलिभार खालामनो थाखाय जोंनि गेजेराव नुजाथिफैबावदों स' बिथांमोनानो जाहैबाय डक्टर जयन्त कुमार बसुमतारी जाय बिथाङा रिटायार जाबाय जेनेरेल मेनेजारमोन बिथाङा ONGC नि स' बिथाङाबो जोंनि गेजेराव बे हाबाफारियाव नुजाथिफैबावदों बिथांजों लोगोसे पबित्र दैमारि जाय बिथाङाबो बेचेलर अफ इन्जिनियारिं बिथाङाबो जोंनि गेजेराव नुजाथिफैबावदों बिथाङा दायो प्रेसिडेन्ट रिलायन्स जिअ'नि बिथाङा प्रेसिडेन्ट बिबानाव थानानै खामानि मावगासिनो दङ बिथाङाबो जोंनि गेजेराव नुजाथिफैदों बेनि उनाव आरोबाव सासे नुजाथिफैबावदों रन्जन कुमार ब्रह्म जाय बिथाङा रजनी कुमार ब्रह्म जाय बिथाङा AGM IDBI बेंक स' बिथाङाबो जोंनि गेजेराव नुजाथिफैदों लोगोसे आरोबाव सासेबाव कनक बर' रिटायार्ड आर्मि एयार फर्स स' बिथांमोना जोंनि बे हाबाफारियाव हेफाजाब होफैदों आरो गाव बाहागो लानानै जोंनो गोबां माने बेसेन गोसा बिबुंथिखौ जोंनि फरायसा फरायसुलिफोरनो खोनासंहोफैदों दा जोंनि गेजेराव नुजाथिफैनाय आलासि जा माननि फुंखा सुबुं बिथांमोनानो जोंनि गेजेराव नुजाथिफैदों लोगोसे जा जोंनि सेरजा फाउन्डेसन जा बे NGOआ मा सायाव जों खामानि मावनो थाखाय जोंहा दावखोबोदों बेखौ आं एसे सुंद'यै बुंनानै होनो सानदों गाहायै जोङो सोलोंथाइ बिथिङाव खामानि मावनो थाखाय जोङो दावखोनाय जादों बे सोलोंथाइजों लोगोसे जोङो जा एग्रि सेक्टर बेवहाय जोङो स्किलनि सायाव एसे फोरोंनो थाखाय जों सोरखौबा हेफाजाब होनो हागोन नामा स' बेनि सायाव जों खामानि मावनो थाखाय जोङो सिगांबोनाय जादों बेनि उनाव चाइल्ड डेभेलपमेन्ट जाय जोंनि उन्दै उन्दै गथ'फोर दङ स' बिथांमोननि माबाखौ जोङो माबायदिहाय जौगाखांहोनो हागोन बिथांमोननि एम्स एन्ड अबजेक्टखौ जों माबायदिहाय डिजाइन खालामनानै जेनेबा गावनि टेलेन्टखौ जों माबायदि बायजोआवहाय दिहुननायाव जों हेफाजाब होनो हागोन बेखौ जोङो मावनो थाखाय आखायाव लानाय जादों बेनि उनावहाय जोङो जा जोंनि ओनसोलनि बे ओनसोलाव थानाय जा गामि एरिया बेफोराव जोङो सावस्रि जा हेल्थ कनसियास जानांगौ नालाय आथिखालाव गोबां माने बेराम आजारफोरा आजिखालि माने गोरलैयैनो नाख्रेबगासिनो दङ बे नाख्रेबनायजों माने मा जादों न'खर संसारा माने बे रांखान्थियारि बिथिङाव जोबोद माने खहा जालांबाय थादों बेनि थाखाय जोङो हेल्थ कनसियासनि सायाव जाय जिनिसखौ जोङो जानानै लोंनानै माने न'खरा गाज्रि थासारियाव थांगासिनो दङ बेखौ जों माबायदिहाय होबथानो हागोन बेनि सायाव जों खामानि मावनो थाखाय जों सिगांबोदों जोबथानायाव आं बेखिनिखौनो बुंनानै दिनैनि जा नोंथांमोना जा निउस रिपर्टार नोंथांमोना नुजाथिफैनानै जोंनि जा माबाफोरखौ केपचार खालामफैबाय जा जोंनि सावमुंफोरखौ केपचार खालामफैबाय स' बेनि थाखाय आं नोंथांमोननो सेरजा फाउन्डेसन जानानै रोजा रोजा साबायखर बावहरबाय नोंथांमोननि जिहेतु आरो मा खामानि मावबोदों जोंनि बे सेरजा फाउन्डेसना बुंनो थाङोब्ला बैसोखौ नोजोर होयोब्ला दासो जोबोर गोरलै होनना बुंनांगोन जास्ट रिसेन्टलि जोङो नैबे 2025 मायथाइयावसो जोङो बेखौ जोनोम होनाय जादों जों आवगायहाय बिदिनो जोङो गोबां बिदिनो फरायसा आफादजों थानानै खामानि मावदोंमोन बेवहाय जोङो दा माने बे माखासे न'नि उसुबिदानि थाखाय दोनथ'नानै जोङो माने ओंखारथ'नो गोनां जादोंमोन दा उनावहाय जोङो जा जोङो फरायसा आफादाव थानानै जोंनि जिखिनि इनार्जेटिक जिखिनि माबाया दङमोन स' बेखौ जोङो दबथायना लाखिनो हायैनि जाहोनाव माने जोङो माबायदि आरोबाव ससियेलि सार्भिस होफिननो हागोन मोनसे जोंनियाव मोनसे माने बे ससियेलि जों एटाचमेन्ट मोनसे गोसो जानानै दङ स' बेनि थाखाय जों फिन खेबसेबाबो जोङो ससियेलि खामानि मावनो थाखाय जोङो गोसो गुदुं जानानै जों बे NGOखौ थांनाय 2025 मायथाइयाव जों दाफुंनानै लाफिननाय जादों दा जोङो मा खामानि मावखो होननानै सोङोब्ला जोङो दाख्लैबावैसो जा 5 जुन जा जोङो वर्ल्ड इनभारनमेन्ट डे स' बेजों लोब्बा लाखिनानै जोङो गासै मोन 10 जायगायाव जोङो प्लान्टेसन खालामनाय जादों बिफांसा जों गायहैनाय जादों बेवहाय जों गासै 800सो जोङो बिफांसा फुलि जोङो मोन 10 जायगायाव जोङो गामिनि रायजो राजाफोरखौ लाफानानै फरायसालियाव फरायसुलिफोरखौ लाफानानै फोरोंगिरि बिथांमोनखौ लाफानानै बिदिनो जोङो जोंनि जा कावरुबाहा जा पुलिस पेट्रलिं पस्ट दोङो स' बेयाव IC बिथांमोनखौ लाफानानै जोङो गोबां बिफांफोरखौ गायनायजों लोगोसे जोङो जा आबहावानि जा सांग्रांथि बे सांग्रांथिखौ जों माबायदि लाखिनो गोनां जायो बेखौ जोङो रायजो राजाफोरनो फोरमायनायजों लोगोसे जों बेफोर हाबाफारिखौ मावफुंगासिनो दं दा नैबे जोंनि जा फरायसा बरायनाय हाबाफारि आरो केरियार काउन्सिलिं बे जोंनि नैथि हाबाफारि दा जोङो आरोबाव जोङो थामथि हाबाफारि महरै जों गासैबो जोंनि सोद्रोमाफोरा रायलायलायनानै जिखिनि मा समाव जों मा समजों लोगोसे समखौ नोजोर बोनानै जों मा खामानिखौ मावब्ला मोजांसिन जागोन समाजनि थाखाय खामानि मावनाय जागोन बेखौ नोजोर बोनानै जों खामानिखौ मावनो थाखाय दावखोनाय जादों